बालानिफ्राय जोंनि अन्थाइ बालानिफ्राय जोंनि प्रेसार मेसिननिफ्राय PWDनि लामा बानायनायनिफ्राय एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जि जोङो रेभिनिउ कालेक्सन खालामनो हायोमोन बेखौबो दिनै सरकारा उथायना लाना थांजोब्बाय सरलकार डिपार्टमेन्ट लाना थांबाय होननायखौथ' नोंथांमोना मिथिखागौ बे EMफ्रा बे सरलकार डिपार्टमेन्टनि खुनु स्किम हरनो हाया दिनै जों बुंब्ला माबोरै जों स्किम हरदों होनना बुंनो नङा बे सरलकार डिपार्टमेन्टनि स्किम बानायग्रा स्किम हमग्रा स्किम इमप्लिमेन्ट खालामग्रा स्किमनि एगेन्स्ट फैसा हरनाया जाहैबाय गासिबो DCफोर बिथांमोनहा DCनो स्लिपसो लिरना हरनांगौ जे आंनि नैबे स्किमखौबो हमफादों बेबायदिसो जायखिजाया BTCखौ ध्वंस खालामबाय बे खोथाखौ जों बुङोब्ला बिसास खालायो खालाया बे आलादा किन्तु सारा पृथिबिया मिथिगौ जे BTCआ माबायदिमोन हाग्रामानि दिनाव दिनै प्रमदनि दिनावहाय माबायदि गोनोखो लासिंसिं बयबो नोंथांमोना मिथिगौ नै माबा समष्टि दादोंनो कनस्टिट्युएन्सि दादोंनो नङा होमबा जों दाख्लै आन्दलन खालायाखैबा किन्तु गेजेराव मोनसे कसुगाव बानायनो जोङो होनदोंमोन कसुगाव समष्टि मोनसे बानायनांगौ किन्तु बेखौ बानायाब्लानो मा बानायबाय बावखुंग्रि बानायबाय बावखुंग्रि दा नोंथांमोननि नैबे समष्टिया नोंथांमोननि नैबे बनरगावआ दतमाजों थांबाय बेखौथ' मिथिखागौ दतमाजों थांबाय नोंथांमोननि सोनाबहा थानाय माबा गामिमोन बंसिगाव बियो थांबाय माबाजों माने बावखुंग्रिजों अब्ला नैबे बनरगावखौ दतमाजों बोरै फोनांजाबखो गेजेरनिखौ लांजोब्बाय माबायाव किन्तु बिनि सानजानिखौसो सोनाबजों हरफाबाय बेयो मानि बेखौ खालामदों हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान बौद्धिस्ट बर' अनाबर' बायदिसिना पलिसि खालामनानै सोरबाया बबेबा दला गावसोर जुग देरहानायनि समष्टि बानायनानै लादों जोंनि जुदि सरकार दंमोन जों बिदि जानो होआमोन नाथाय दानि बे सरकारा बिसोर मेगन दं किन्तु नुवा खोमा दं खोनाया खुगा दं बबा बेबायदि सरकार बियो बेबायदि दैदेनगिरि बिथांमोना बै सोरबाया दिसपुरनिफ्राय जि बुंदों बिनि उल्था जुदि बुङो जोंनि रायजो राजानि थाखाय मोजांनि थाखाय जुदि उल्था बुंनांगौ जायोब्ला गावसिनि EM गावसिनि सिट बायजानो गियो साख्रि गोमाजानो गिनाय बायदि खामानि मावदों बिसोर गतिके जोङो जिकुनु परिस्थिति BPF दलक जेने प्रकारे आरो मजबूत शक्तिशाली কৰিব লাগিব আমাৰ আৰু ডাঙৰ অগ্নি পৰীক্ষা আহি আছে যি অগ্নি পৰীক্ষাত যদি আমি পাছ কৰিব নোৱাৰো তেতিয়াহ'লে এই BTC সমগ্ৰ জনসাধাৰণে কষ্ট পাই থাকিব এই 3 বছৰত যেনেকৈ আমি আমাৰ গাঁৱত উন্নয়নৰ কোনো কাম আমি দেখিবলৈ নাপালো নতুন চিন্তাধাৰা ইয়াত নোলালে আমি কি দেখিছো BTC যি বস্তু গোটেই বাহিৰত লৈ গৈছে ইয়াত বড়োসকলৰ কোনো লাভ হোৱা নাই মুছলিমসকলৰ কোনো লাভ হোৱা নাই ৰাজবংশীৰ কোনো লাভ হোৱা নাই বঙালীসকলৰ কোনো লাভ হোৱা নাই আদিবাসীসকলৰ লাভ হোৱা নাই বৰঞ্চ আমাক এতিয়া বিভিন্ন ধৰণৰ আৰু বিভাজন সৃষ্টি কৰিবলৈ চেষ্টা চলাই আছে সিদিনা এজন প্ৰাক্তন MLA কি নাম তেখেতে আহিছে বাসুগাঁও আহি পেলাই কি ক'লে শিলাবৃত্ত ক'লে
যে মুছলিমৰ ভোট দি যদি জিকিব লগা হয়, মুছলিমৰ ওপৰতে যদি নিৰ্ভৰ কৰিব লগা হয়, তেতিয়াহ'লে বিটিচি হোৱা নোহোৱা একে। আৰে ভাই, ইয়াত মুছলিম হ'লেও, ইয়াত খ্ৰীষ্টান হ'লেও, হিন্দু হ'লেও আমি সকলো বিটিচি বাকী। আমাক কিয় বড়ো কৈছে? তেখেতসকলে এতিয়া হিন্দু মুছলিম, হিন্দু মুছলিম, হিন্দু মুছলিম। আমাৰ মনোভাৱ তেনেকুৱা নহয়, বিটিচি বাকী তেনেকুৱা নহয়। খ্ৰীষ্টান, হিন্দু, মুছলিম, জৈন চবে আমাৰ বিটিচি বাকী। আৰু সেইটোকে মহিলাৰী ডাঙৰীয়া কৈ আছে 10 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰী 2003 চনলৈকে যিসকল বিটিচিত আছে চবে বিটিচি বাকী। ইয়াত কোনেও বাংলাদেশী নাই, ইয়াত ধৰ্মবিলাক কোনেও ভয় খাব নালাগে, এই কথাটোকে কৈ আছে। তেখেতে কৈছে মুছলিমবিলাকে যদি ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ পৰা যাব লাগে, তেখেতেওতো যাব লাগিব না, তেখেতেওতো নন ট্ৰাইবেল হোৱাৰ কাৰণে মুছলিমে যদি বিটিচি এৰি যাব লগা হয়, তেতিয়াহ'লে মানে তেখেতেও যাব লাগিব, কাৰণ তেখেতেও ওনাৰ ট্ৰাইবেল মানুহ। আমিতো বিচৰা নাই ওনাৰ ট্ৰাইবেল মুছলিম কোনোবা, বঙালী কোনোবা, আদিবাসী কোনোবা, নেপালী মানুহে আমাৰ বিটিচি এৰি যাব লাগে, ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লক এৰি যাব লাগে, আমিতো কোৱা নাই। আমি বৰঞ্চ কৈছোঁ আমাৰ শান্তি লাগে, সকলোৱে ইয়াত বসবাস কৰিব পৰা অধিকাৰ সকলোৰে আছে। সেইবোৰ কথা। গতিকে যেনেকৈ আমি BPF দলক শক্তিশালী কৰিব লাগিব, অগ্নি পৰীক্ষা বেছিকৈ আহি আছে, সমষ্টিখন যেনেকৈ আমি হাৰিব তেনেকুৱা বনাই আছে, কিন্তু আমি জিকিবই লাগিব। আৰু जों देरहाथारनांगोन, जोङो बोरैहाय जेनगोन बेनि थाखाय समष्टि बानायदों, बेनि गेजेरावबो थानानै जों देरहाथारनांगोन। आरो देरहानोब्ला बयहाबो मोनफा मोनफा दायित्व थाबाय। खालि अननानै मिटिङाव फैनांगौनो फैबाय, थांफिनबाय, बेजों दाहोजोब। नोंनि लोगोफोर, नोंनि न'खरनि, नोंनि गामिनि सुबुंफ्रा हाथाय जानाय, बाजार जानाय, जेरावबो BPFआनो मोजां, BPFआनो मोजां, BPFआनो साबसिन, BPFआनो बयनिफ्रायबो साबसिन, बे खोथाखौ बयबो बुंबाय था, बुंबाय था, बुंबाय था। UPPLआ मा खालामदों जोंखौ? UPPLआ जोंखौ बुंदों जाख्ल'नाय, सिखारदों मोना जाख्ल'नाय बुङो, ब्रेकफास्ट खालामनायावबो जाख्ल'नाय बुङो, ओंखाम जानायावबो जाख्ल'नाय बुङो, बेलासियाव बेरायनायावबो जाख्ल'नाय बुङो, बेलासियाव ओंखाम जानायाव जाख्ल'नाय होयो, उन्दुनाय समावबो जाख्ल'नाय होयो। जाख्ल'नाय, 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 जाख्ल'नाय। रायजो राजाया जुदि मोनसे खोथाखौनो खोनाबाय थायो, बेखौ सयज' सानो। सोरबा मानसिखौ सिखाव सोलियो, बयबो सिखाव सोलियो होनबा बेखौ सिखावखौनो साननांगोन। जोंखौ बेबायदि साइक'लजिकेलि फेजेनदों। दा ओंखायनो जोंहा बेखौसो बुंनांगौ, BPFआनो साबसिन, BPFआनो साबसिन, BPFआनो साबसिन। बयनोबो गोजोननाय हरनानै आंनि बुंनायखौ आं